खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब नायगिरि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायहरबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि रादाबाव दङ बिपिएफनि आफादगिरि बिटिसिनि बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारिनि सायाव एक्स-बिएलटि वेलफेयार क'अपारेटिभ ससाइटिनि आफादगिरि मन' कुमार ब्रह्म बिथाङा खौरां मेल लादों। एक्स-बिएलटि वेलफेयार क'अपारेटिभ ससाइटि बिपिएफ राजखान्थि दोलोजों जेबो सोमोन्दो गैया होनना फोरमायथिदों हाग्रामा महिलारि बिथाङा एक्स-बिएलटि वेलफेयार क'अपारेटिभ ससाइटिखौ सिफायनो हानाय जेबो मोनथाय गैया होनना फोरमायथिबावदों। लोगोसे मख'नो गोनांदि थांनाय 27 जानुवारि खालारखालि बिटिसिनि बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारि बिथाङा आथिखाल एक्स-बिएलटि वेलफेयार क'अपारेटिभ ससाइटिनि आफादगिरि मन' कुमार ब्रह्म बिथांखौ बिबाननिफ्राय बोख्लायनाय मोनसे नटिफिकेसन हरनायखौ लानानै खेंफोरथि होदों। मन' कुमार ब्रह्म बिथाङा रनाल्ड रिगन वाशिंटन हायुङारि बिरखं गाथोननि खाथियाव गंसे फालांगियारि जेट आरो गंसे हेलिकप्टारा हरखाबै अख्रां गेजेराव सौग्रावलायनायखौ मिथिनो मोननाय जादों। बे सौग्रावलायनाय जाब्रबथायनि उनाव आमेरिकानि पट'मेक दैमायाव फालांगियारि जेटआ गोग्लैहैयो होनना मिथिनो मोननाय जादों। क'क्राझाराव मैया खौरांगिरिफोरा जथुमा खुंफुंदों। बिटिआरनि इनफरमेसन एन्ड पाब्लिक रिलेशन बिफाननि बानजायनायाव क'क्राझाराव खुंफुंदों। सिक्स सेडुल काउन्सिलनि खौरांगिरिफोरखौ लानानै मोनसे जर'खा जथुमा क'क्राझाराव मैया सानसेनि हाबाफारिजों खुंफुंनाय हाबाफारियाव रायजोनि आइपिआर एन्ड पिएनएस बिफाननि मन्थ्रि पीयूष हाजरिकाया बाहागो लाफैदोंमोन। लोगोसेनो बाहागो लायो बिटिआरनि आइपिआरडि बिफाननि मावफुं सोद्रोमा निलुत सोरगियारि, मावफुं सोद्रोमा उखिल मोसाहारि, एमएलए जिरन बसुमतारीजों लोगोसे प्राग निउजनि इडिटर इन चिफ प्रशान्त राजगुरु बिथांमोना बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। हाबाफारियाव रायजोनि गं 6 सिक्स सेडुल काउन्सिलनि गागि खौरांगिरिफोरजों लोगोसे जाखांफु आरो गोदान खौरांगिरिफोरा मैखोमै बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। हाबाफारियाव बाहागो लानानै मन्थ्रि पीयूष हाजरिका बिथाङा माखासे बाथ्राखौ फोरमायथिदों। मख'नो गोनांदि बिटिआर सोरखारनि आइपिआर बिफाननि बानजायनायाव क'क्राझार प्लेनेटरियामाव बिटिआर आरो सिक्स सेडुल काउन्सिल ओनसोलनि खौरांगिरि जथुमाथिलियाव बिफानारिफोरनि गोहैलु खालामनायखौ नुनो मोननाय जादों। बेलासिनि 3 रिंगाब्लाबो ओंखामनि लाय-लथर गैयैखौ लानानै गागि खौरांगिरिफोरा गोख्रों फिनजाथाय फोरमायथिनायखौ नुनो मोननाय जादों। बड'लेण्ड गेलेमु आफादनि बानजायनायाव आरो भेरगाव जिल्ला गेलेमु आफादनि हेफाजाबाव सेथि बड'लेण्ड सिङारि जिल्ला बुलुर बादायनाया मैया भेरगावनि बिष्णुराभा हारिमु भबननि मोखाङाव सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंनाया मैया मोजाङै मोजां जोबनानै थांबाय। बिटिआरनि गासै गं 10 जिल्ला गेलेमु आफादनि बुलुर दोलोआ बाहागो लानानै बादायनायाव सालबारि जिल्लाया क'क्राझार जिल्लाखौ फेजेननानै चेम्पियन जायो। मैया जोबथा गेलेनायखौ बेखेवनानै होदोंमोन बिटिआरनि गेलेमु आरो लाइमोन जौगा बिफाननि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर' बिथाङा जोबथा फोरबोआव बाहागो लादोंमोन। बड'लेण्ड गेलेमु आफादनि आफादगिरि थामहिनबा क'क्राझार सानजा समस्तिनि आसाम आयेन आफादनि सोद्रोमा लरेन्स इस्लारि बिथाङा मख'नो गोनांदि चेम्पियन दोलोआ ट्रफिजों लोगोसे 50,000 रां आरो जेननाय हानजाया ट्रफिजों लोगोसे 30,000 रां देरहासार जानो हायो। तामुलपुर फरायसालिमायाव साइन्स स्ट्रिम गायसंनो थाखाय आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रुनुज पेगुनो आर'जलाइ होनायखौ नुनो मोननाय जादों। तामुलपुर बियाबनि एमएलए जलेन दैमारिनि दैदेननायजों तामुलपुर जिल्ला एबसु, तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफाद, तामुलपुर जिल्ला आसु, तामुलपुर जिल्ला सिनियर सिटिजेन फराम, तामुलपुर जिल्ला आगसुनि आफादगिरि आरो गाहाय नेहाथारिजों लोगोसेनो तामुलपुर फरायसालिमानि गोरायुं डक्टर जगेन बर'नि जथायै नुजाथिनायाव आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रुनुज पेगुनो गांसे गोसोखांथि बिलाइ होनायखौ नुनो मोननाय जादों। उत्तर प्रदेशनि महाकुम्भ मेलायाव गासै सा 30
30 सिबियारिफोरनि जिउ खहा जानायखौ मिथिनो मोननाय जादों आरो महाकुम्भ मेलायाव 60निबो बांसिन सिबियारिफोरा गोब्राब जोखोम जानायखौ मिथिनो मोननाय जादों। महाकुम्भ मेलायाव गासै 30 सिबियारिफोरा जिउ खहा जादों आरो उत्तर प्रदेश सोरखारा जिउ गोमानाय नखरनो 25 लाख रां अनसुंथाइ होनो फोसावनायखौ मिथिनो मोननाय जादों। आसामनि बारग' DGP जिपि सिंहआ CRPFनि गोदान डाइरेक्टर जेनेरेल महरै बिबान सामलायनायखौ नुनो मोननाय जादों। कक्लाबारि ब्लक लाइमोन BPFनि आफादगिरि गोमसार सिबेन बर' बिथाङा फैगौ BTC बिसायख'थियाव 22 नं कक्लाबारि ST बियाबाव BPFनि बिजाथि महरै बिसायख'थि गेलेनो थाखाय मुसलपुर जिल्ला BPFनि मावखुलियाव आर'ज बिलाइ गथायबाय। मोनाबिलि लावखार ओंखाम जाग्रा थावनिखौ बन्द खालामनायखौ मिथिनो मोननाय जादों। चिरां जिल्ला भारत भुटान सीमायाव थानाय मोनाबिलि लावखार ओंखाम जाग्रा थावनिखौ खुंथायनि गनायथि होनाय सम जोबनायनि जाहोनाव बन्द खालामनाय जाबाय होननानै मिथिनो मोननाय जादों। हरतला पाटकिजुलि तामुलपुरनि थागिबि देब बर्मननि आंगो बिसि रहिला बर'आ बुधु बसुमतारी मुंनि हौवाजों खारदों होननानै मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला देब बर्मननि आंगो बिसि रहिला बर'आ थांनाय 22 जानुवारिनिफ्रायनो त्रिपुरायाव खामानि मावनो होनना थांदोंमोन आरो रहिला बर'आ सासे फिसाज्ला आरो फिसाजोबो दङ। बेनिखायनो सोरबाफोर बहाबा रहिला बर' आरो बुधु बसुमतारीखौ नुसनबायोब्ला 9954897167 जानबुं नाम्बाराव खौरां हरनो थाखाय खावलायहरदों देब बर्मना। रादाबा एसेनोसै। गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।